वाव जि साफानो अरखिनिफ्राय बोखांबाबो ग्लब ग्लब होनलायदो बेथो बियानि सान्दुंआ एसे खमायबायना ज्लाव ज्लाव अमा मेजेम ज्लाव ज्लाव जानोसै लाम हेलौ गाइस मोन जामाय जोमोन वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि बे फिसा इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायना लाग्रोनाय जाबाय आरो ना आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो जोबोद मोजाङैनो दं आरो ना दायो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो थांनायदो जोङो बोरिमुगाव थांनायदो बोरिमुगाव मालायनो माने खान्थालैनो थांनि आरो ना खान्थाला नै देखायदो खान्थालखौ देखायदो खान्थालैनो थांनायदो जोंहा बिब'नो फिसा बिब'नो जोंहा दा गोदैया खान्थाल बेहरदो आरो ना नै खान्थाल लाबोदो जोङो थाइनै मोनसिगोन होनगासिनो मालाय बिगुमैखौ नुगोन नालाय जा बिगुमैया गैयिनो जायाखै खर'आ गावसिगोमोन आंनिया अभी कैसे लगा ऐसे जोंफ्लू जांसल लगा हुआ है पहुंचने वाला है भाभी जी का घर मैं भाभी जी होती है और ये दीदी होती है अभी हम पहुंचने ही वाला है ये देखो भाभी जी का रास्ता मिल गया या नहीं सुबुं आदा लोगो मोनसिगोन ना दे सुबुं आदा लानो होनदों होन ये न'खौनो बावगारबायसो खोमा इयो गारिया थांनो हाला नै गाइस मोननि खिनियाव दलङा थारमाने नोङाबा जाना दोङो लामायानो लामायाव बेसेबा लेथ्रा जाना दोङो आरो ना नै गारिया थांनो हाला जों बेनो थांसै थाबायनानै बाजैया नै इसानाव फैदो आरो ना जों ला खान्थाला माखारैनि एसे गिदिर गिदिर खान्थालखौ लाना फैनो होननानै मानि मा इसानाव फैदो आरो ना नै मालाय मानसियानो हाब्रुखौ जासिनो मोनदोना खान्थाल जानो बोख्लाय pas mendena za खान्थाल जाग्रा दोनैग्रोखै थाइसेखौ दोनैग्रो थौरिया लामायानो अखालि इदि नङामोन जों दाख्लै फैबा ओमफ्राय दिनै आरो लामायानो इदि जाना थाबाय आरो ना गाइस मोननै नायनाय जामायजोमोन बाजैयानो खान्थालखौ थिखांना लांबाय हाया अभी कैसे लगा दीदी का घर पहुंच के हेलो ए कैसे लगा अभी बहुत अच्छा लगा है बाप रे बाप जीजा जी को देखेंगे तो बहुत अच्छा लगा है ये देखो इसका घर पहुंच गया गोल्ला खाने के लिए मिल गया अभी गोल्ला खाने मिलेगा अभी घर पहुंच गया देखो गाइस इसका घर है ये है हम पहुंच गई है अभी कहाँ बैठो हम चेयर भी नहीं है कुछ भी कुर्सी भी नहीं है एक भी कुर्सी नहीं है हम कहाँ बैठोंगे ये देखो ये जैक फ्रूट खाने वाला है जैक फ्रूट तो कच्चा है अभी जी को आज इतने छोटा देखा है देखो इतना खिन गई है इतने खिन गई संफले हो गया ये काला काला हो गया भाभी जी ने अभी ये धान गाय करता है ना अरे कहना क्या चाहते हो जी अभी हमको रास्ते में बिठाने के लिए बिठाएगा देखो रास्ते में बैठने के लिए कहा है हमको यहाँ पर बहुत अच्छे से हवा लग गया है यहाँ पर बहुत गर्मी है ना इसलिए हम यहाँ पर ही बैठेंगे बोफी दरिया हम कहाँ आया है हिंदी से बोलो हिंदी बोलो तो गाइस ये बिल्डिंग किसका है मुझे कुछ नहीं पता अभी आज आया है पहले बार हम नो पहली बार नहीं सेकेंड बार आया है हम भाभी जी का घर में सेकेंड टाइम आ गया अभी इस गांव में क्या क्या है अभी मैं कुछ नहीं जानते कुछ भी नहीं पता अभी आज सेकेंड टाइम आ गया है ना रिया वाह अभी मेरा पति भी ऐसा घर बना देते तो बहुत खुश होगा था मैं इसको ये देखो इतने बड़ा बिल्डिंग तो लेने के लिए आओ नो ऐसा नहीं जाऊंगा मेरी पति को मैं छोड़ के नहीं जाऊंगी इधर का मिशन स्कूल है इधर का नहीं वो दिखाओ हमको दिखाने से क्या होगा हम ये है मेरी ननन जी ये दोनों मेरी ननन जी है और ये मेरी भांजी है ये भांजी रिया बेटिया मेरी भांजी मुस्कुरा दो ना एक बार प्लीज थैंक यू और ये फोटो देख रहा है ये हमारा फोटो देखो स्टेटस दे रहा है मैंने इसको ये देखो ये है बकरी का गु सागाल बोरमा खिजाम इजाबाय बोरमा खिजाम बो थांनायदोलै ए काकुति बो थांनायदो काकुतिया नै माबायदि जासुदुनि मोखाङा अबस्था गैया माने खावख्लुजोबनासो थाखादों नै बोरिमुग बाजाराव थांना फैनि सगाव टाउनाव जों साथामा जेवजा खनसेनो खाथामबो पेदा होता है हम इसलिए सता नै मालाय सला गोदान मोनदैयासो बिबुनियाव साला आलैकुम खुदा हाफिज ये माला जि लेथ्रा कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर सगाव थांनायदो नै जोंनिया काकतिया बेम्बो काटिंआ मालाय एकदम अग्रं दखना गानना थांसै होनना अग्रं दखना गानबाय आरो ना गरमनि थाखाय थानो हालानो बेस्राया ओमफ्राय सासेया नै आदै रखरा माने जोङो बोरिमुग टाउनाव थांनायदो आरो ना जों मुसलपुराव दंफैयो मुसलपुर
बेनिफ्राय जों बोरिमुगाव थांनो नागिरदो नै जों थांगासिनो आरोना बोरिमुगाव माबा बोरमा बेदर लायनो थांनो लिंदो बाजैया आंनि बे लाब्रा ब्लगखौ नायलांबाय थादो जामाइजोमोन नोंथांमोन नै सान्दुं गोसाथार माने खर' खावख्लुबाबा जाथारला आरोना गासिमोन एकदम नै बे जाबाय स्कुल आरोना LP स्कुल बिराद दावराव गथ'फोर दङ इयाव स्कुलाव क्लास लागासिनो सासेया साइकेल लाना फैबाय मालायनो जोंखौ गारना थांग्रोसिगोन आरोना गासिमोन बियो ओमफ्राय नै जोङो थांगासिनो आरोना बेदर लायनो थांनोसै सानैया गैरा बुरि जाबाय आरोना नै गैरा बुरि जों सानैया दरखार गैया ना रागा जों थांबाय नो खासेया बाला फिसाजोखौ लिंबाबो मोनैनि माने दरखार गैया ना थांबाय आरोना नै जों सानैया आरो गैरा बुरि सान्दुं गोसानि थाखायनो बेसेबां खामफ्ला मानसि साफायनि सान्दुंआनो थैहां गासिमोन नै स्कुला गथ'फोर दङ इयाव स्कुलाव जोङो दायो टाउन मोनसिगोन आरोना इथिंजाय नै स्कुलनि गथ'फोरा गहांबायानो थांबाय थानोसै जोङो नोंथांमोना नायलांबाय था गाइसमोन जोङो सक मोनहैसिगोन गारि खारगासिनो टाउन नालाय माने बिराद गारि खारदो आरोना नै जों सक मोनहैसिगोन इखिजाय स्कुल बापुजि बोरिमुग बापुजि हाइ स्कुल ना मा होनो मिथिला आरोना न'आ एसे खमायबाय नै बियानि सान्दुंआ एसे खमायबायना सान्दुंआ एसे खम जाबाय आरोना नेक्स्ट लामाया बेसेबा खारगासिनो थोड़ा सा नॉर्मल हो गया ये धूप ये देखो यहाँ पर कुछ मंदिर है ये बोरिमुग सक मोनफैबाय आरोना गाइसमोन नै सका इदि आरोना सका नै दखानफोरा माने आमथिसुवानि दो गारजोबनायखाय दखानफोरानो खुलिजोबाखै आरोना गंसेबो नै रिया मिथाइ जायोनो दखानाव मा मिथाइ जागोन रिया मिथाइयाथ' बिराद गोबां दङ अबे मोनसेखौ जानो रिया माबेखौ जानो अबेखौ जानो खोन्था बेखौ जागोन दखानिनाव बिनांगोन बायदि आरोना दखानाव गासिमोन गथ' मिथाइ जायो क्या मिठाई ले लिया आपने मा होनो इखौ क्या इंग्लिश वाओ कैसे खाते हैं इसको सपक के खाते हैं या उफले खाते हैं ओह माय गॉड बाजैया जोंखौ सा लोंनो नागिरदों दखानावनो गाइसमोन नै लोंनो नागिरदों आरोना स्पेसियेल सानो गाइसमोन लोंनो नागिरदों जोङो बेसेबा गोमोथार स्पेसियेल नै आंबो लोंनोसै साहा चिलिया बर फिजागासिनो आं साहा लोंनो नागिरदों ना गावसोरा खानाया साथायाव हाबना आंखौ माबायदि दोनदो इसोर होनदों ना जामाइजोंमोन नायलाय इसोरनि आखला आंखौ एसे सान्दुङाव थाबाय होननानै गावसोरा साथायाव हाबबाय आरो नै नायदो जि लेथ्राखा मानैबो बाला मरन नहाफोरा सान्दुङानो आंगा जोंख्लाबलायनायसो नै आं बोरिमुग सकाव जेबो बुस्थु खिन्थिजोबासै आरोना गाइसमोन नोंथांमोना जोंनि बेरायनायखौ नायनानै माबायदि मोनदों लाइक खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय मोजां मोनोब्ला देखो इतना धूप है पर भी हम इतना घूमते रहते हैं देखो इन लोगों ने अम्ब्रेला में अभी हम पोर्क एंड पोटैटो बनाने वाला हूँ ये देखो बेम्बो कटिंग में बनाएगा ये देखो ये बेम्बो कटिंग बनाएगा कैसे कैसे होगा पता नहीं आज खाना पड़ेगा इसका बनाया हुआ पोर्क अभी तुम इसको टेकलाओ अभी मजा आएगा ना भिड़ो टेकलाओ माउजी बामोन ये जामाइजोमोन ये देखो हम पोर्क खाने वाला है ये है पोर्क कच्चा पोर्क और ये है पोटैटो आलू हाँ हम खाना ही पड़ेगा इसको पकाओ जल्दी अभी तुम ये देखो इसको ठेकला ने कहा मैंने ये देखो ये तो बिल्ली को ही कोला में ले गया फटाओ ये तो श्रेम करने वाला है ये देखो इसका बच्चा इसको देख रहा है मुख में अभी ये मेरी वीडियो देख रहा है देखो गाइस ये कारी बना रहा है या मेरी वीडियो देख रहा है देखो गाइस ये पोर्क बना रहा है ये देखो पोर्क अच्छी तरीके से पक रहा है इसको हम अच्छे से खाऊंगी बहुत टेस्टी होगा यहाँ पर क्या क्या दिया है या आधा नुंगरू दिया है और जोलोकिया दिया है और आधा दिया है और ये क्या है हो गया और ये जाब्रांग भी दिया है ना ये जाब्रांग का बयाम तो ये आइसक्रीम का है क्या नहीं बेदरा बेसेबा थाव ओंखारजोब्बाय आरोना गासिमोन नै बिराद गोथाव जासिगोन आरोना सुबुं लावदुम जोंहा बाजै गोदोरनि फिसाज्ला आंनि संनायखौ दिनै बिथांमोना जागोन नै बिथाङा संगासिनो आलासिखौनो संनो मासे फाफि गोजा हे सर जालाहाय मालाय ब्लाउस गोदान मोनदो बिब'आ मालाय माइ गायनानै बायना दोनदो आरो नायनो ब्लाउस गांसे इयो मालाय गानबाय आरोना गासिमोन नै नायदो
गावहाबो गानदो आरोनानै गोमो मा मालाय बिब' दोङो ना दोङो मालायफोरासो बिब'नि माइ गायनायनिखौबो मोनगानलायो जोंफोरा बिब'बो गैया बिनानावबो गैया लानजायबो गैया गुदिबो गैया बिजौबो गैया गेजेराव खान्थाल मादाल' आङो मिथिबायना निजि बायनानै लानो हाबासो मोनगोन निजि हाजिरा मावना बायना लाबासो मोनगोन आं बिब'बो गैया बिनानावबो गैया रावबो गैया खर' गिदिर आंनो हारसिं वाव जि साफा नै अरखिनिफ्राय बोखांबाबो ग्लब ग्लब होनलायदो बेथो ओंख्रिया गोदौगासिनो बेदरा नै देनजार गोथाव ज्लौ ज्लौ मेजेम गोजा ज्लाव ज्लाव जानोसै आरो ना नै जि गोथाव जाखागोन नै गाइसमोन नायदो ज्लौ ज्लौ अमा मेजेम ज्लाव ज्लाव जानोसै लेम मार गोथाव जाखागोन नै मेजेम ज्लाव ज्लावनो आलु गोसा होखादो आरो ना जि गोथाव जागोन ना बरिया मावजि जानो लुगैखालाय बेखौ माने आलादानो जोंनिया गसंनाबो जायो हाग्रायाव जनाबो जायो सियाराव जनाबो जायो नै पालार मुसुगुर फुजादो नै दाउलेब मानैया मुसुगुर फुदो मालाय बिब' बिनानाव माइ गायनायनि फैसादो खासेनि माइ गायनायावनो खानैबो बायदो नै मालाय जोंफोरा गैया बिब'बो गैया बिनानावबो गैया गय फैनानै मांसिउ जाबाय आं नै हाय होनब्रा हाय वाह क्या सीन है आलासि खाथा बेगार हरनो मोननानै बोरै मोनदों दा खमबो फिसिगोन जों थाङाबा मार बखिगोन आं गायो जिखौबो सुना गालाङाखै दिनगोन दे नाय नाय मानो नुनायावनो इदि होनगोन सानखाथारदों नाय मानो ये बड़ी अच्छी बात कही आप